दा जोङो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सकि पिकनिक स्पट मोनसे लावखार ओंखाम जाग्रा फोथाराव दंफैयो। दा फार्स्ट टाइम नैबे गेटनिफ्राय एन्ट्रि जाग्रोनांगोन आरो बे गिबि गेट, बिनिफ्राय नेक्स्ट गेट दंबावो। फैयै फैयै जों दा नैबे नैथि गेटआव सफैलायबाय। बे जाहैबाय मानास सकि इक' टुरिजिम पिकनिक स्पट आरो दा फैयै फैयै दा नैथि गेट। दा बे नैथि गेटखौबो जों एन्ट्रि जालांसिगोन आरो बिदिनो मा नुयो जा दं नोंथांमोननो माने देखायलांनो थाखाय माने मानास सकि पिकनिक स्पटआव नैबे बिनानावमोनहा खमला फानदों। अनेक रोखोमनि खमला दं आरोना, साइज लायै साइज दामफ्रा जागोन ना। जेनेबा नैबे खमलाफ्रा बेसेबां लायो जेनेबा? 180 ना। ओमफ्राय जेनेबा बैफोर 150 लादों, बेखौ 100। अ ओमफ्राय दा नैबे माइरंबो नुनाय जादों। बे मा माइरं बेयो? माइब्रा माइरं। आच्छा आच्छा। आच्छा आच्छा। आच्छा दिनै जे बिनानावा बे जायगायाव खमला फानदों नङा होमबा? दा सानसेयाव जेनेबा बेसेबां इनकाम जायो? जों फाननाया दाख्लैनिफ्रायनो स्टार्ट खालामदों, ओमफ्राय दाख्लैथ' बारा मानसि जायाखै। ओमफ्राय मैया बुधबारमोन नालाय बयनाबो बुधबारखौ लानानै सोरबा मिरामिस जायो, सोरबा जायाना। ओमफ्राय बिदिनो बुधबारखौ लानानै सम दावबायनायखाय मैया मानसिया जादोंमोन। मैया मानसिया जासाबनायखाय एसे इनकामा थादोंमोन। ओरैनो सानसेयाव माने आन्दाजै जेनेबा बेसेबां लाब जायो, जेनेबा बेसेबां फाननो हायो, बे फाननायनि गेजेराव बेसेबां लाब जायो आरो? लाबखौथ' दा मिथिथ'आ ना? आच्छा न'खराव माबायदि सोलियो नोंस्रा? जोंहाथ' न'खराव मोजाङानो। आच्छा आंनि माने साइड बिजनेस, माने आंनि आखाइनि खरसनि थाखाय आरो। आच्छा ओरैनो सोर सोर दं न'खरावलाय? न'आवथ' आइ बाबा, आब'मोन, आदा, आगै गासैबो दङ। थारैनो जेनाखि नोंथाङा दि बिदि मोनसे मेलायाव मोनसे बिजनेस खालामदों नङा होमबा, जोबोद मोजां। दा जेनेबा बेफोरबायदिजों जेनेबा जेनाखि थाइसे थाइनै खामायलांनाय फैसा, दा बेफोरखौ लानानै नोंथाङा जेनेबा मा सिमां नुदों? माने आं सानो आरोना, फरायनायजों लोगोसे आं बिजनेसखौबो लांफायो नालाय। आं जि खरस, आंनि गाननाय जोमनाय देलायनाय, बेफोरखौ आइ बाबायाथ' जोंहा मानसिफोरा बुरजा नालाय होजोबनो हाया। बेनिखायनो आङो जि मोनो बेखौ आंनि देलायनाय गाननाय जोमनायाव बाहायो। ओमफ्राय आं आरो फैसा आग्लायनायफोरखौ बे कमला फाननायल' नङा, आं हेन्दक्राफ्टनि आखाइजों बेगबो हेबनाया। बेबो मोजाङै बिजनेस जायो। ओमफ्राय बे फैसाखौ आङो सुदबो हरो मानसिफोरनो। नांगौ समाव हेल्प खालामो आरो आं। ओमफ्राय आंथ' फैसाखौ दोनथ'योआनो, ओमफ्राय आंनि गाननाय जोमनायाव बाहायो आरो। ओमफ्राय जुदि सोरनोबा नांगौबा हरो, न'नि मानसिफोरनोबो हरो। बहुद मोजां एक्सपिरियेन्स बिनानावनिफ्राय सोलोंनानै ला। बाखिखिनि जेसेबांखि लाइमोनफोर दं बिथांमोना फरायनायजों लोगोसे माने बेफोरबायदि एसे इनकाम सर्सजों जुदि थांबाय थायोब्ला एसेबाबो लाइफआव साक्सेस जागोन होननानै आं सानो आरो। दा बिनि गेजेराव आं मोनसे कुइसन खालामनो लुबैदों। जेनेबा दा BTC सरकारनि बेलायाव जेनेबा नों फंनैसो मा बुंगोन? जेनेबा BTC सरकारनिफ्राय नोंथाङा मा मोननो लुबैयो, मा आसा दं? आङो BTC सरकार सारनिफ्राय जेनेबा बेखौनो लुबैयो जे जों ओरैनो ग्रेजुवेट जाना थानायफोराथ' बहुद दंना, दाथ' बहुद दं नालाय, बिसोरनि सायाव एसे नायजानो लुबैयो आरो। साख्रिखौथ' हथातनो रावबो मोनखाया, जाय नाजानाय थागोन बेया मोनगोन। थेवबो नाजानायनि सायावबो थाबनो मोननो नागिरा। बिनि सायाव सारखौ जोंनि फारसे एसे नायजानो लुबैयो आरो। ओरैनो गोग्लैसोनानै थानायफोरा खायसे आरो बेफोरबायदि मावनो हानाय प्लेनिं लाया, ओरैनो थायो, नायजानो लुबैयो आरो। जोबोद गोजोननाय थाबाय बिनानावनिसिम। दा बेनो आरो माने माबा मोनसे मावनो गोसोबा माने सेस्था खालामबासो जाफुङो नालाय। जेनेबा आं सानो जेनेबा नोंथांनि जे साननाय बे जाफुंगोन आरो नेक्स्टआव लोगो मोनगोन। दा दिनै एसेखिनियावनो आरो। थेंक इउ। नोंनि दाबायदि ड्रेस बेखौ मा हारिनि ड्रेस होननानै बुंनाय जायो? दा नोंखौ गावखौनो बिदि सर्ट दैखांनो आरो माबायदि नांदों? मोजां मोनदों। सिस्टारनि नामा मा?
ड्रेसा जोंनिनो बर' ड्रेस खुलुमबाय आंनि मुङा सुसुमि बसुमतारी आं दा ड्रेस गाननाया नेपालि मागरनि बे ड्रेसखौ गाननानै माबायदि मोनदों गाननानैथ' ओरैनो मोजां मोनो दा बेयाव दावबायफैगिरिफोरनिफ्राय सिस्टारमोना माबायदि अनसायनायखौ मोननो हादों जोङोथ' मोजां अनसायनायखौनो मोननो हादों गोबां मानसिफोरानो जेनेबा बेफोरबायदि तामां ड्रेस बा भुटानिस बेफोरबायदि ट्रेडिसनेल ड्रेसफोरखौ गाननो लुबैनानै थायो आरो जेनेबा गावबागाव गाननो थाखायबो गावबागाव माने पार्सनेलि बायनानै गाननो थाखाय बेफोरनि बेसेना एसे माने बारा जायो नालाय ओमफ्राय बेयावहाय बेरायनो फैनायजों लोगोसे माबा मोनसे मेम'रिस थागोन आरो गाननो लुबैखानाय थायो जेराव बेफोरबायदि नेपालिस ड्रेसफोरखौ बुहुत मानसियानो माने गाननो लुबैयो थ' गाननानै माने फट' लानो हागोन आरोना ओमफ्राय मोजाङानो मोनदों होनदों बाजै नोंथांमोना दिनैहाय बे जायगायाव खमला फानदों आरो नङा होमब्ला दा खमला फाननायनि गेजेरजों दिनै नोंथांमोना बेसेबां इनकाम जायो खमला फाननायाथ' दा मानसिफोरानो जाथ'वाखै नालाय बेसे इनकाम जायो बेखौथ' मिन्थिथ'वाना आच्छा दा जानुवारिनि बा 10-12 थांबासो बिनि माबाखौ मिन्थिगोन दाथ' जेबो मिन्थिया दा आखाइनिसो थांगासिनो दं आच्छा मोजाङै मोजाङै जेनेबा फाननो हायोबाथ' न'खरफ्रा सोलियो जाहैबाय नङा होमबा मोजां फाननो हायोबालाय आच्छा हाजिराफोरा थायो बोसोरफ्रामबो फैयो नामा बाजैमोनहा बे जायगायाव खमला फाननो आच्छा खमलाखौ मा रेटआव फानो ओरैनो आच्छा खमथार ना आच्छा जेनाखि थांनाय जोंनि बिटिआरनि सरखार बे सरखारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइफोर मोनाखै नामा मोनाखै जेबो मोनाखैना आच्छा दानि जेनाखि बिटिसि सरखारनिफ्रायलाय दाथ' बेफोरो सरखारनि माबाफोरा जेबोखौनो माबाथ'वाखै माथो मोनाखै जेबो आच्छा आसा दं आरोना मोनोना मोना जोंबो बेफाराव ओंखारबाय थायो न'फोराव थांना सोंहैबायबा जोंखौथ' लोगो मोनाना बिसोरो ओरैनो माबायदि सोलियो न'खरफ्राथ' ओरैनो सोलियो आरो बेफारफोरजों माबाफोराबो एसे गिदिर नङा नालाय फिसाला सासे दं ओमफ्राय आरो जों बोराय बुरै सानै आरो जों न'खराव ओरैनो सोलिलाङो आरो दे बाजै थेंक इउ